खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 मे बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि आंगो लोगोजों सोमोन्दोआ गोथौसिनाव थांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जागोन। बृष राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन। समाजाव मोजां मुं गोसारगोन। मिथुन राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। कर्क राशि। दाबसे जायगायाव दलरै जिरायथेरनो सुखुनाय नङा। गोसोआव बायदि साननाय सोमजिखांगोन। सिंह राशि। नखरनि हाबाफोराव बाहागो मोनफागोन। दसेबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। कन्या राशि। सुथुर जानानै थानायफोरा जोबस्रांलांगोन। बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों दावराव दावसि जागोन। सोमोन्दोआ गावस्रालायनायनि लामायाव फैगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। धनु राशि। गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों थांखिसिम सहैनो हागोन। बिमा बिफानि खुसि फैगोन। मकर राशि। फिसा बाथ्रानि थाखाय सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजागोन। गोसोआ गाबखांगोन। कुम्भ राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन। देहाया गोग्गो थासारियाव फैगोन। मीन राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां बारलांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।